बिमला मा जादों नों नैबे राङा दोन जुलिनि सिगां रां खामायखायाब्ला उनाव माखौ जानो नोंनि फाबजों सोरजिनाय रांखौ आं नाङा नोंनि होफैनाय सना रुफाखौ आं नाङा नों दिनै मा जादों बिमला हगार दा बुं नों आंखौ बिमला बे राङा सख'नाय रां नङा कन्ट्राक्टरनिफ्राय पारसेन्ट लानाय रांसो बिमला आं नोंनो माब्लाब्लासो आंनि जारिमिनखौ बुफ्रुना खोन्थासिगोन सोर जाखो बेलाय सोर जाथावगौ बेलाय मा जानाय जाखो बेलाय माथो फुलस्रि आयं बायदिसो नुबायलै आंलाय फुलस्रि आयं मा जादों आयं सिखारदो आयं फुलस्रि नोमायंसो आयं नोमायंसो सिखारदो आयं औ आंसो आयं सिखारदो आयं सिखारदो मा जादों आयं मा जादों मा जायामोन आयं बुं मा जामारदों फैलावखौ गावथारबाय आरे मानो गावथारखो फुलस्रि दा जावैसोनि सौबा बहा दङ बोरो थ' आयं सना थ' मा गोसो गिलि मा जादों नों जोंनि खामानि मावनाया बिमलां खोमायाव हाबबाय आरो गामिनि मानसिफ्राबो जोंखौ बांसावबाय खोनाखागोन मानो खोनाया जानो नाथाय आंनि नांगौखौ फिन खिथेर होखानो मोनागौमानि आं माब्लाबाबो मोजां खामानियाव दोरोदा आंहाबो मोजां न'खर दंमोन बे जोंनि मोजां संसारखौ सिलिंखार खालामग्राफोरनि सायाव नांगौ आंनो फिननाय हनै आयौ बिसोर पापिफ्रानो आंनि फिसायखौ गावथारदों हनै आंनि फिसायनि गोथै सहआ फैलावाखि नोंसिनि माबा बादगा हाबा मावदोंमोन औ बियो मावदों बियो आंनि बिनानावखौ गोसो थोफ्लानानै जिनाहारि खालामदों जाय आंनि बिनानावा दुखु आरो दिखारजों मुलि लोंना थैनांदों आरो बेल' नङा बियो गोबां मानसिखौनो जिनाहारि खालामदों बे बिनो खिथिर बेफोरबायदि खिथिर खालायनायावनो दिनै बिसिबां दे बर' सुबुं माहारिया जिउ गोमालांखो बिसिबां बर' आइजोफ्रा रान्दि जानांबोखो बिसिबां बर' गथ'फ्रा मावरिया जानांबोखो मोजां ग्रोम ग्रोम न'खरानो फिसाय गोमाजानानै दिनै नोरजिया जालांबाय बेफोर दुखुआखि नों आरो आंनि नङा दाय मोननानै मानसिखौ बुंनाय एबा बादा होनायनि सम गैलिया सिद्दायैनो गुलिसो गावबाय बिसोरनि गोसो गोरबोजों खामग्लिनाय गोसोआ सोरनि सायावदि मा साव होबोदों बेखौ सोर मा बुजिनो बर'नि साव होनाया बर'नावनो गोग्लैदों बेखौनो बुङो मानसिफ्रा दैमालुनि साव आरो दैमालुनि सावा खाराखै बेखौ होखारनोब्ला
आं सासे मोजां मानसि जाग्रोनांगोन। बिनि उनाव नोंबो मोजां मानसि जानांगोन आरो लासैनो बयबो मोजां मानसि जानांगोन। अब्लासो बिर दैमालुनि जिउमाया खुसि जानानै गाव होनाय सावखौ मन'नानै लाफिनगोन। ओइ बोराय, सोर नोंलाय? नों जेबो दाबुं र' सिरि था। आं बिफुल फोरोंगिरि, बै गौरां दैमा सेरनि थाइजौगुरि गामियाव गुदि फरायसालियाव खामानि मावनानै आजिरा मोननाय आं बिफुल मास्टार। नाथाय आं दा न'आव फैदोंब्लाबो गोदो फोरोंबोनो मोननाय बै मिजिं होननाय गथ'खौ आं दाबो बावाखै। हो? नोंसोर मानो सिरि थाखो? नोंसोर मानो गंसिखो? नोंसोर मा सानदों? ना नोंसोर आंखौबो गावथारनो सानदों नामा? सार, जों जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय। जोंखौ निमाहा होदो सार। जों थांसै। सोर जाखो बिसोरलाय? इसिबां सिखाव दाखु जानानैब्लाबो आंनावसो मानो निमाहा बिलांखो? फुलस्रि आयं, फुलस्रि आयं, हगार आंखौ दाना हगार। हामबायसै आयं, हामबायसै। जों थैनायजों थैफानो हाया आयं। हामबायसै, हामबायसै। नों मा सानदों गुमै? सानदों, गोबांबो सौदावदों। नों फुलस्रिखौ रान्दि खालामनो नाङामोन। आरो जाय मानसिया फुलस्रिजों फैफादों बियो आंनिनो फोरोंगिरिमोन। बियो आंनि खोथाखौनो बुंबाय थादोंमोन। फुलस्रिया बिपुल सारनि न'खरनि जायोब्लाथ' बिबो आंनि न'खरनिनो जागोन। नंगौ, थुनलाइगिरि मानसिफ्रा ओरैनो लिराखै। जों बर' हारिया रावबो मालाय नङा। जों बयबो न'खरसेनिनो। नाथाय आं दि गोरोन्थिखौ मावफ्रांबाय। नाथाय जों फुलस्रिखौ सानसे नायनांसिगोन। सलायनोब्ला गं गोनांजों गं गोनाङासो सलायनांगौ, गं गैयिजों नङा। आयं, नों इसिबां दुखु जानो नाङा। नङाबा नोंनि महर मुस्रिया गोमालांगोन। बे थैनानै थांनायखौलाय आयं बहा मोनबावनो नोङो? आयं, जाथाय जानाय न'खरनि मानसिया सोर? आं। आरो बे न'खराव साबेसे मानसिफोर दं? आफा आरो आंनि बिबोनां दं। आफा, सानफुं, नै पुलिस फैदों। आच्छा, बे बुथारजानायनि मुङा मामोन? फैलाव बसुमतारी। दानि जुगखौलाय माथो होनबावनो, बुंलाबो दाय। बियो नोंनि मा जायो? बे आंनि बाजै, बे आंनि आफा। दाखालि थानायाव लाखाजोब्बाय। आच्छा फुलस्रि, बै गावथारनाय मानसिफोरखौ नों सिनायो नामा? आं सिनाया, नाथाय बिसोरो आंनि मुं, आंनि फिसायनि मुं आरो आफानि मुंखौ मिथिजोबो। बेखौ मानि थाखाय गावथारा? सिगाङाव गावनि बिनानावखौ आंनि फिसाया जिनाहारि खालामदोंमोननो। बेनिखायनो आंनि फिसायखौ गावथारदों। आं बे जायगायाव दैथायहरजानाया मास मोननैल' जादों। नाथाय सिगांनि रिपर्टखौ आं खोनानो मोनदों बे जायगायाव सम सम मार्डार जाबाय थायोनो माथो। गोबां मानसिफोरनिफ्राय खोनादों बे मार्डार खालामग्राफोरा सोरनोबा रांबो राननानै होयोनो। जायखिजाया बे जायगाखौ पुलिस रेड खालामनाय जासिगोन। र' थाथ'। नोङो ओरै थां, नों बैथिं थां, ओमफ्राय नोङो बैथिं थां।
थादों पुलिसा जोंखौ रेक्टरसो ब बाराखौ बुथारा गाखो माथो रावखौबो लोगो मोनाखिसै सार दिनै लोगो मोना सानसेथ' लोगो मोनगोन फै Hey, गय हर जादो बस ओइ बस बै दाख्लै जोङो सोनाया बैनो नङा होमब्ला अ बेखौ खुनु खोथा गैया थौ होख्लायनांगौ फैसाया उनाव ला नाय फागिफोर दाख्लैसो मोनसे जाथाय जादों माबि बै जानाया दोनथ' खोनासंबा दे मा जाया खोन्थादो थारमाने टाउनाव आइजों आंजों थांदोंमोन गस्ला गोसोम गोसोम लंपेन्ट गोसोम गोसोम गाननाय साथामनि सासेया बुंबाय हालदा सिलाय गोनां आगैनिखौ हाल्ला लाजिनाय आरो गिनायजोंनो फै आयै फै होननानै दों बोनानै दस्रा थिनायख्लिना ब्लद थांदों आं नों एसेबो सिनायथारा आरो बेखौ खावसे गलाफोर नङा बे हेलौ डार्लिं फिलफिला आं नोंखौ मोजां मोननानै गानो रोङै केन्सार बेमार बायदि जाबाय मा नों आंनि गोसोनि बेमारखौ सोखालांगोन दा आं नोंनि बेमारखौ गाहोनायाव गैया बारायहोनायावसो दं फै लोगोफोर मा मोखांनायखो थ' लाथ' माबा लांनानै जुलि खालामफैनां Hei, मानसिफोर बिनिफ्रायखौ क्रिया खालाम नङा नै ओइ खाथा खाथा थ' नों आंखौ खेबनै खैफोदनिफ्राय बासायबाय खेबथाम खैफोदाव आं नोंजों जुलि जागोन मा नों आंजों राजि दंथ' आं बुंनो हाया खाफालाव दङब्ला जागोन माने सोरनिबा जोबोद मोजां मोनलायनायाव हामावो थानाय नुनो मोनो आरो जुलि जानायबो नुनो मोनो जुदि मोजां मोनलायनानैनो मोनलायनांगौमोनब्ला सोरबायाबा हांमा थानांगौ जानाय नङामोन आं बेफोरखौ जेबो बुजिया नों आंजों दिनै थांफानांगौ आइ आफाया नोंजों सिनायथि लानो लुगैदों प्लिज मिजिं नों थौना बस आं मानिबाय बैनाय नों थाथ'दो आं बेखौ दोननानै फैनोसै थांदो लोगोफोरनोसो थाथ'दो औ दे मिजिं आंहा मादै मोनाव ड्रेस सोलायलांनांगौ जागोन दे सोरनो आं फोरमायबावनो सोरखौ आं लोगो हमनो जुवाननि लांगोना लांगोना गोसोआ जावलिया जाबाय गोसोआ जावलिया जाबाय थाथेरनो हालिया बोनाय गोसोआ उरायहांसो मोनथारसै आं उरायहांसो मोनथारसै आं
बिमायाव